Mama? Rocky Moilari. Nengah railiniau thotla na. Koriniaubo baru hayana. Nengah railiniau thotla. Guys, आंनि एन पाउलस ब्लग YouTube चेनेलाव नोंथां साफ्रोमबो बरायनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आं मोनसे जोबोद सोमोनांथाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टखौ नोंथांमोना नायलाङोबा बुजिनो मोनगोन। दिनै 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रीष्टआ सोरबा खानाफोरखौ सोरबा बबाफोरखौ जिसु ख्रीष्टआ बे गावनि आखाइजों दांनानै बे सोखादोंमोन। दिनैबो दाबो जोंनि गेजेराव थानानै जिसु ख्रीष्टआ आसुरित सोमोनांथाव खामानिफोरखौ मावगासिनो दङ। जायानो फोथायो बेनो फोथायजानाय खाबाखौ मोननो हागोन। दिनै नोंथांमोना नायलांबा बुजिनो मोनगोन। आसुरित सोमोनांथाव दिनै सानै गथ'फोर बबा दङ बेखौबो जिसु ख्रीष्टआ सोखाबाय आरो बेबायदिनो जाया रुगिया रगजों दङमोन बेखौबो सोखादों। जाया खर' गिदिंनाय बेखौबो सोखादों। स' लोगोफोर नोंथांमोना दान्दिसे नायलांदो आसुरित सोमोनांथाव बाथ्रा। बुंनो सानबाबो हाया थाबथा जायो नों डक्टरनाव थांबाय थाङाखै डक्टरनाव नायाखै नोंनि बे थथलाया मानि थाखाय जादों बेखौ नों मिथिया नाथाय नों जिसुनाव फोथायना फोथाया जिसुखौ फोथायना फोथाया फोथायो जेरै जिसु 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 दे बुं जिसु जिसु दे जिसु जिसु गाबारा बुंदों जिसु जिसु हालेलुया बुं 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 हालेलुया बुं दे बुं हालेलुया दे बुं बुं बुंनो हाया दे हालेलुया हालेलुया आरोबाव दे बुंनो हाया नोङो हालेलुया हालेलुया जिसु जिसु आं नोंखौ अनो बुं बुं नों फैयाखै नामा दाबो खुगायाव फैयाखै दे अनो दे हालेलुया जिसु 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 बिनि खुगाखौ नोङो रायनो होदो बिनि थथ्ला खुगाखौ नोङो बुंनो होदो फोरबो नोंनि अननायजों जेरै नोङो बे मेगनखौ दादों बे खुगाखौ दादों बे खोमाखौ दादों बे गासैखौबो अंगमानिखौ नोंनो दादों फोरबो नों अनखाना बिनि गेदेर महिमाखौ होदों जाहाथे बिनि थथ्लाया गेवनानै मोजांथार बियो साननो हानाय बायदि मोजां रायनो हानाय बायदि फोरबो नोंनि अननायजों बे गथ'आ मोजां फरायनो गियानाव हानाय बायदि नोंनि गोथार जिउनि बोलोजों बियो सुफुंजानाय गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव नाजारि जिसुनि आं बुङो बिनि गासै थथ्ला बिनि गासै रायनो रोङैया बे गेवथों ना जेरै जिसुनि प्रै ताला आलि लाय जिसुनि मा क्लासाव फरायो क्लास 1 बेबो थथ्ला नामा बेबो एसे जायो न'खरनिफ्राय माखासे माबा फैदों दे नाजारि जिसुनि प्रै ताला दे जिसु हालेलुया नोंबो बिदियाव दं हालेलुया जिसु हालेलुया बुं हालेलुया जिसु आं नोंखौ अनो जिसु आं नोंखौ फोथायो जिसु आं नोंखौ अनो बे बिदानिफ्राय माखासे नायनानै सोलोंनाय बायदि जादों ना बेबो उन्दैनिफ्रायनो बिदि उन्दै रायज्लायजेननायावथ' एसे मोजांमोन स्पस्त फैयोमोन ओमफ्राय देरै एसे माबा जालांदों माखासे बे बिदानिफ्राय माखासे माखासे ताला जिसुनि नाजारि जिसुनि गथायदों बे गथ'नि खुगाखौ नों बेखेवदो फोरबो नोङो जेरै थथ्लाफोरखौ रायलायहोदों बबाफोरखौ रायलायहोदों खानाफोरखौ जेरै नुदों बेंगाफोरखौ जेरै खोनादों बे जिसु नोंनि गेदेर अननायजों बेखौनो रायलायदों जिसुनि आलेलुया बिफा आरो फिसा गथ'जों जिसुनि आलेलुया दे बुं हालेलुया बुं हालेलुया बुं हालेलुया बुं हालेलुया नों सानफ्रामबो आलिला बुंदो होमब्ला गेवगोन दे फै नोंहा बे खर'आव मा जायो मा जादों मिथिया नोंनि बेरामा मा बेराम खर' मिरुनबाय थायो आरो खर'आ मिरुनबाय थायो खर'आ मिरुनबाय थायो ओमफ्राय दे नाजारि जिसुनि प्रै ताला नाजारि आलेलुया जिसुनि नाजारि जिसुनि
Come Holy Spirit, come Holy Spirit, come to the priest, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, Jesus, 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 Jesus. Angni purba, angni ter, angni purba, angni ter, Jesus, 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 Jesus. Angni purba ter, Jesus name, Nazareth, Jesus name. Pray, tell, hallelujah, hallelujah, Nazareth. Huh? Ara leringa. दिनै जादोंआनो बे खननै दिनै जाफैदो खनसे मा मा जायो मिर्गे जायो मिर्गे बेराम जायो माबायदि जायो नोंनि मिर्गाया बोरैबा मुर्गि बेमारा गिनाय मोनो नोंनि नामा मा नाम आंना मा कबिता मा क्लासाव फरायो नोङो 6 फरायो खौरां स्कुलाव आच्छा दा फरायगासिनो दं फरायनो हायासै बियो फरायनोखौ हायाखिसै नोङो बे मिर्गे बेराम जाबाय थानायखाय नों जिसुखौ फोथायना फोथाया फोथायो हा दिनै खननै जादों जेरै जिसुनि मुङाव गथायदों फोरबो नों मावनो हायै जेबो गैया जेरै बबा जिउ गोनांखौ नोङो सोखादोंमोन मिर्गे बेरामखौ सोखादोंमोन फोरबो नोंनि फंसे बाथ्राजों बे गथ'खौ नोंनि गोथार आखाइजों दानानै बेखौ ना जेरै जिसुनि मुङाव आं बुङो बे बिनि गासैबो गाज्रि खोमसिनिफ्राय गेजेरजों आलेले आइलाइ लाइ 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 आलेरे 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 आइलाइ लाइ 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 जिजा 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 जिजास ना तेरे जिसुनि गथ'जों प्रे चला हालेलुया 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 लाइ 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 ना तेरे जिसुनि मुङाव हालेलुया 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 जिसु आं नोंखौ अनो जिसु आं नोंखौ फोथायो जिसु नों आंनि मैखुनाव थाफैदो आंखौ अनखांदो आंखौ सोखादो हालेलुया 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 ना जेरै जिसुनि मुङाव हालेलुया दे जेब्ला नोङो जाहां जायो होमब्ला जिसुखौ गाबज्रिदो बबेनिफ्राय फैदों आङो कासिकत्रा चिरां डिस्ट्रिक्टनि कासिकत्रा गामिया सरजनी बसुमतारी ओमफ्राय नोंहा साबसे गथ'फोर दं सानै ओमफ्राय हौवा सासे हिनजाव सासे आच्छा नोंनि हाबा जानाया कय बोसोर जाखो आंनि हाबा जानायाथ' 24-25 बोसोरानो जाबाय नामा ओमफ्राय नोङो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहाय फैथारदों दिनै औ मैया फैदों आबौमोनाव थाफैदों नोंनि आब'नि न'आव थाफैदों आरो दिनै नोङो बाहाय फैनानै माबायदि मोनदों नों गोसोखौलाय गोसोखौ मोजां मोनदों आं गोसोखौ मोजां मोनदों गोसोआ मोजां मोननाय जाग्रोनांगोन फोथायनाया थाग्रोनांगोन नों जिसुखौ फोथायनानै फैथारदों आं फोथायदों नोंनिया बेसे गोबाव नोंनि बे बिगुरनि बेरामा जादोंमोन दिनै बिगुरनि बेमाराथ' जेनेबा बोसोरानो जाबाय मा जायोमोन नोंनालाय सिगाङावथ' बे ओरैनो गुफुरल' एसे सिखारदोंमोन खाफालाव सिखारदोंमोन एसेल' ओमफ्राय उनावहाय आयुर्वेदिक बिदिनो बिगुरनि बेमार नायजाबाय बङाइगावआव आरो उनाव क'क्राझारनि नायजानानै बिदिनो बिखाया लासै लासै एसे आलौयै बारा जालांदों आरो बे बिगुरनि बेरामा बे गुफुरा मोदोम गंसे जाबायना खावसे सिफुङाव जादों ओमफ्राय नैबे साइडआव जादों आरो ओमफ्राय माबायदि मोनो आलौवो ना सायो ना मानो आरो बे माननाया बारा जानो बारायलांनो नागिरो बारायलांबाय डक्टरनाव थांबाय डक्टरनावथ' बिगुरनि सिगां थांदोंमोन सिगां थांनानै बिदिनो फुननाय आरिनाय हरदोंमोन इमप्रुभ जायाखै आरो जेबो इमप्रुभ जायाखै दाबो लागासिनो दङ दाथ' नैबे माबानि बिखानि थाखायसो माबादों आं लागासिनो दं माने रिमुलुथुजि होननाय मोनसे माबा बेमार बे बेमारनि थाखाय ट्रिटमेन्ट लागासिनो दं आरो अब्ला नों जिसुनियाव फोथायनानै दिनै फैदों ना गोजान जायगानिफ्रायबाबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों नाथाय नोंनि फोथायनाया नोंखौ सोखागोन आं सोखाया नोंनि फोथायनायासो बेखायनो नों जिसुनाव फोथायनानै फैबाय जिसु हायै जेबो गैया दा नोंनि बे मोखांनि बे मोदोमनि बे बिगुरनि बेरामखौ जिसुआ बै समाव 2024 बोसोरनि सिगाङाव बेबायदिनो गोबां खुरिया एबा गोबां मोदोमनि सेनाफोरखौ सोखादों नोंबो दिनै जिसुनाव फोथायनांगोन बेनिखायनो आं नोंनि थाखाय बेनोसै आरो नोङो मा बुंबावनो सानदों हालेलुया आखाइ दिखा आखाइ खरि खबजोबनानै दे हालेलुया आरो बिरादनो हालेलुया बुंदो हालेलुया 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 अ जिसु आं नोंखौ अनो आं नोंखौ फोथायो आं नोंखौ हामबाय होयो हामबाय जिसु हालेलुया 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 जेरै जिसुनि मुङाव गथायदों बिनि गासै मोदोमनि बेमारखौ नोङो फोरबो फंसे बाथ्राजों गोदान खालामदों नों मावनो हायै जेबो गैया
नाजारि जिसुनि मुङै आं गथायदों बिनि बिगुरनि बेरामा बिनि गासै मोदोमनि बेरामा नोंनि फंसे बाथ्राजों गोजान जाथों जिसु नों ओंखारदो बिनि उनाव फैदो बिनि गासै आइ आफानि आबै आबौनि मावबोनाय पापनि जारिमिनफोरखौ नोङो निमाहा होनानै नों गोथारथिजों सुस्रांगोनानै बिनि देहाखौ नोङो गोग्गो होदो नोंनि गेदेर अननाय आरो महिमाजों फोरबो नोंखौ बाख्नाय सिबिनायखौ हानाय बायदि फै जाला आलिले आलिले लै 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 नाजारि जिसुनि मुङै आमेन नोंनि धोरोमनि मा धोरोमनि नों ब्रह्म धोरोम ब्रह्म आच्छा ओमफ्राय नोंसोरनि आब'आलाय मा धोरोमनि बेयो सिगां ब्रह्ममोन ओमफ्राय दा खृष्टान खृष्टानाव हाबा जाबाय खृष्टानाव हाबा जाबाय दा नोंनि न'खराव बिब' बिनानाव साबसे बिदा फंबाय साबसे बिब' बिनानाव 8 जनमोन सासे गैला रुंसारि जाबाय आरो दा बिदा फंबाय साबायाव सानै गैला गासै खयजनमोन गासै साबामोन माबा बिदा फंबायफ्रा ओमफ्राय सानै बिब' बिनानाव 8 जन गासै 8 जन बिदा फंबायखौ लानानै 13 जन गोदोनि आइ आफामोना बिदिनो गोबां गथ' खांनो हायो नाथाय दानि गथ' सासेखौनो खांनो हायाना माने इसोरनि अननाय बेबो गासिबो दा नोङो जिसुनियाव फोथायदो आरो नोङो बिदिनो नों फोथायनानै बे थावखौ नों नाजारि जिसु नोङो प्रै जाला आलिलाय लाय लाय जिसु नों दा बाय फैनानै मा मोनदों होनदोंमोन मोजां मोनदों गोजोननाय मोनदों जोबोर गोजोननायाथ' इसोरनिफ्रायसो ओमफ्राय गोजोननायाव नोङो इसोरनि अननाया थागोन दे हामबायसै दे